रायजो राजा नोंथांमोन बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा माने हमनानै मोनलायबाय आरोना माने गुबुन हारिनि हौवाजों माने गाज्रि सोमोन्दो लाखिनाय सासे आइजोखौ हमनानै मोनलायबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो बिथांमोना मोनसे बाथ्रा बुंदों माने हमनानै माने फंनैसो मानजिनाय जाबाय होनना बुंदों आरोना आरो बे मानजिनायाव जुदि गाज्रि जादोंब्ला माने बिथांमोना निमाहा बिदों आरोना आंनिब्लाथ' माने आरो बिनिख्रुइ बांसिनसो मानजिबावनांगौमोन माने बेबायदि माने ओरैबायदि गाज्रि जालांबाय ओरैबायदि माने मा बुङो बिदिखौ माने एकदम लैखोन सारा माने आखल गैयै जेबो माने गियान गैयै माने एकदम थार्ड क्लास माने बिदि जालांबाय आरोना माने बियो जेबो गोरोन्थि जायाखै आंनि बायदिब्ला माने बेबायदि मानजिनाया खावलायाव माने फंनैसो सोबानाया बियो मोज्लायजोनाय बायदिसो जादों माने जेबो जायाखै आरोना बिनिख्रुइ बांसिनसो मानजिबावनांगौमोन होमबासो माने बैफोर मानसिफोरा माने सोलायगोन आरोना माने गियानखौ लागोन आरोना माने बेबायदि माने न'खर गारै गारै माने हौवा गारै गारै गथ' गथाय गारै गारै माने गुबुन हारिनि बायदि हारिनि हौवाफोरजों माने खारनायखौ होमबासो गारगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बिथांमोना आरो बुंबावदों माने गोबां मानसिफोरानो दा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशना गोबां बेबायदिनो हमबोगासिनो दं आरो बिथांमोना हमनानै माने न'खरनि मानसिखौ लेंहरनानै बिथांमोना गथायो मोजाङैनो गथायो भिडिअ' खालामो आरो गासिबो दायथ'खौ न'खरनि मानसिफोरनो हगारनानै हरजोबनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों थ' गोबां मानसिफोरानो सोंदों होनना बुंदों बिथांमोना माने बेबायदि हमनानै मानजियो ना मानजिया ना माने बुयो ना बुवा मानजियो ना मानजिया बेफोरबायदि माने आखल गैयै हिन्जावखौ आखल गैयै हौवाफोरखौ थ' नैबेनो फोरमान जाबाय माने नैबेबायदि मानजिनांगौ आरो बिथांमोना बुङो बे जिथु सोंनायनि फिननायखौ नैबे भिडिअनि गेजेरजों होबाय आरोना नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नैबे भिडिअआनो जादों माने गुबुन हारिनि मानसि माने हौवाजों गाज्रि सोमोन्दो माने लाखिदों माने लाखिनायनि थाखाय बिसोरखौ हमनाय जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन थ' बियो नैबे भिडिअआनो स्पस्ट' आरो रोखा खालामदों माने फोरमान होदों मानोना बिसोरो हमजादों मानोना गाज्रि सोमोन्दो लाखिदोंमोन आरो बा सानैजों माने खारखोमानानै ना गुबुन जाथिनि हौवाजों सासे ट्राइबेल हिन्जावजों सासे गुबुन जाथिनि हौवाजों माने लोगो जानानै माने बिसोरो खारनानै गुबुन जायगायाव माने बेंगालर बायदि जायगायाव दंहैयोमोन आरोना दा हमजाबाय जोबोद बाख्नायजाथावना दा बिथांमोना बिदिनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन दा बिथांमोना माने हमगासिनो दं आंथ' माने जोबोद गोमोदों आरोना माबायदि हमनो हायो माने गोबां हमगासिनो दं माबायदि हमनो हायो माने बियो जोबोद बाख्नायथावना आरो बेखौ नुनानै जाहाथे जायफोर माने बेबायदि माने गाज्रि खामानि मावनो थाखाय माने जायफोर सानगासिनो दं ना सिरि सिरि सानखोमागासिनो दं जाहाथे बैफोरबायदि मानसिफ्राबो जाहाथे बेबायदि गाज्रि खामानि जाहाथे मावनायनिफ्राय गोजानाव थागोन आरो जायफोर माने थांगोन ना माने जेरैखि जाया माने हमजाखागोन आरोना ओरैबायदि माने गोमोथावना बिथांमोना जे ओरैबायदि हमगासिनो दं ओरैबायदि मा माने आदब दं मा आइडिया दं मा माने माबा दं मा जादु मन्त्र दं आरोना बिथांमोना जे माने एकदम इजि माने गोरलैयैनो हमगासिनो दं आरोना थ' बियो जोबोद बाख्नायजाथावना बेबायदिनो हमबाय था मानोना अब्लासो बेबायदि बेफोरबायदिया माने सानसे जोबगोन आरोना गोजोन्थों।